गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै म्यानमाराव गिख्रंथाव बांग्रिं गेदेर बिल्डिंआनो बायग्रुबदों जायजों गोबां खहा जादों आरो गोबां सुबुङानो जिउबो खोमानो गोनां जादों म्यानमारनि अनगायैबो थाइलेन्डनि बेंककआवबो गोबां खहा खालामलांदों बांग्रिंआ गोबां सुबुंफोरा थाइलेन्डआवबो जिउ खोमानो गोनां जादों म्यानमाराव 7.7 मेगनिट्युडनि बांग्रिं फैदों बेनि अनगायैबो गोबां खेब 6.4 आरो गुबुन मेगनिट्युडनि बांग्रिंफोरा म्यानमाराव मावबाय थादों गासै 6 खेब गेदेर बांग्रिंफोर मावदों जायजों 150नि बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय बेनि अनगायैबो गोबाङानो जोखोम जादों आरो गोबाङानो गोमानानै दं बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै साननाय जादों बांग्रिं मावनायनि एपिसेन्टारा मिरु म्यानमारनि सागेंनि साखाथियाव सानजौफु 2:50 जादों बे गिख्रंथाव बांग्रिं मावनाया बांग्रिं मावनायजों खहा जानायनि मादाव म्यानमारनि मान्डाले टाउनाव गंसे मस्कआव नामाज फरायबाय थानाय समावनो बांग्रिं फैनायाव गेदेर बिल्डिंआ बायसिनदों जायजों 20 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों बेनि अनगायैबो माखासे बिल्डिंफोराबो बायग्रुबदों जायजों गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो बांग्रिं मावनायनि जाहोनाव सुबुंफोरा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय हालाय हाफाय जानायखौ नुनो मोननाय जादों आरो गोबां सुबुंफोरानो न'नि बायजोआव फैनानै गावनि जिउखौ रैखा खालामदों म्यानमारनि अनगायै थाइलेन्डआवबो बांग्रिंनि सोमावग्लुंनाय बांग्रिंआ थाइलेन्डनि बेंककआवबो गोबां खहा खालामलांदों बेंककआव थानाय हटेल इउनिभार्सिटिनि बिल्डिंफोरा बायग्रेबदों बेनि अनगायैबो हटेलनि उखुमाव थानाय सुइमिं पुलफोराबो बांग्रिंनि सोमावग्लुंनायजों सुइमिं पुलनि दैया हायाव गोग्लैयै फैनायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो थाइलेन्डआवबो गासै 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों म्यानमाराव गोबां खहा जानायनि थाखाय दा स्टेट इमारजेन्सि फोसावनो गोनां जाबाय आरो खहा सुफुंनो थाखाय गुबुन हादरनिफ्राय मदद हास्थायदों ओजोंहाय चाइना बांलादेश मणिपुर आरो भियेटनामावबो बांग्रिं मावनायखौ मोनदांदों BPFनिफ्राय BJP दा BJPनिफ्राय UPPL प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलो आरो प्रमद बर'नि हेंथा बायदि खोथा बुंनायनि थाखाय EM बिबाननिफ्राय बोख्लायजानायनि उनाव दा UPPL दोलोआवनो फैबाय बेनो जेन राजखान्थि MCLAआ रेवरेवा नार्जि हारि बिथाङा दा BJPनि MCLA नंलिया बिथाङा दा UPPLआव हाबबाय लोगो दोलोनि गेजेराव एबा BJP आरो UPPLनि गेजेराव UPPLनिया BJPआव आरो BJPनिया UPPLआव थांलायनांगौनि गोनांथि गैया होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंनायनि उनावबो BJPनि MCLA रेवरेवा नार्जि हारिया UPPL दोलोआव हाबफैबाय MLA लरेन्स इस्लारि जिरान बसुमतारी UPPLनि दैदेनगिरि माधव चेत्री आरो माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव हाबबाय रेवरेवा नार्जि हारि बिथाङा मख'नो गोनांदि बे 5 बोसोराव मोनथाम राजखान्थि दोलोआव बास्लायबाय रेवरेवा नार्जि हारि बिथाङा गिबियाव बिथाङा BPF दोलोनिफ्राय MCLA देरहासार जानो हादोंमोन बेनि उनाव BPFआ सोरखार दानो हायैनि थाखाय BJP दोलोआव थांदों जेराव बिथाङा EMनि बिबानबो मोननो हादों नाथाय UPPL आरो BJP एलायन्सआव थानायनि उनावबो बिथाङा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलो आरो प्रमद बर'नि हेंथा गोबां खोथा बुंदोंमोन बेनि उनावनो EM बिबानखौ बोख्लायदोंमोन दा बेबायदि जानायनि माखासे दाननि उनावनो BJPनिफ्राय UPPL दोलोआव हाबफैबाय रेवरेवा नार्जि हारि बिथाङा थारैनो राजखान्थियाव रावबो सुथुर गैया आरो रावबो अरायनि थाखाय लोगो गैया बेखौ गले फोरमान होबोबाय थादों राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि जाहोनाव सासेनि जिउ खहा आरो माखासे जोखोम इटा भाट्टा बा इटा बानायग्रायाव जादों बे जाथाया कामरुपनि पाकरखानायाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला इटा भाट्टानि बिगोमाया गोदान गेस सिलिन्डार होफैदोंमोन जाय गेस सिलिन्डाराव लिक दंमोन नाथाय बेनि सोमोन्दै रावबो मिथियैयाव मोनानि समाव ओंखाम ओंख्रि संनानै जानो थाखाय गेसखौ अन खालामनायावनो अर जोंब्लावदों आरो गेस सिलिन्डारा बेफ्रुदों जायजों सासे जिउ खोमानो गोनां जादों आरो 13 गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानांनायफोरखौ फाहामथायनि थाखाय एम्सआव थिसननाय जादोंमोन नाथाय एम्सनिफ्राय उनाव GMCH फारसे लांनाय जादों जेराव सासेया जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनायनि मुङा रादाब आली आरो 13नि मादाव साबाखौ ICUआव थिसननाय जादों बेनि मादाव 3 गोब्राब थासारियाव होननानै मिथिहोदों कामरुप पाकरखानायाव थानाय PNB इटा भाट्टायावनो जादों बे गिख्रंथाव जाथाया हादरनि थाखाय जिउ बावबाय 3 जवानफोरा भारत हादरनि थाखाय मुंख्लं जाबाय 3 जवानफोरा जम्मु एन्ड काश्मीरनि काठुआ जिल्लानि
जाखले विलेजनि हाग्रायाव खावसे घन्टा उदखारिफोरजों गावलायलायनायाव साथाम उदखारिफोरा थैनायजों लोगोसे साथाम जवानफोराबो मुंख्लं जानो गोनां जाबाय। सिकिउरिटि फर्सआ जइन्ट अपारेशन खालामदोंमोन, बेयावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला टानेलनि गेजेरजों पाकिस्ताननि उदखारिफोरा भारतआव हाबफैदोंमोन। बेखौ लानानै बे जाथाय जानायनि सिगांबो उदखारिफोरनि सायाव गावदोंमोन, नाथाय फायारिं होनायनि उनाव उदखारिफोरा खारग'लांनानै काठुआ जिल्लानि जाखले गामिनि हाग्रा ओनसोलाव थाहैदोंमोन। बेखौ खौरां मोननायनि उनावनो सिकिउरिटि फर्सआ जइन्ट अपारेशन खालामदोंमन। बेयावनो उदखारिफोर आरो सिकिउरिटि फर्सनि गेजेराव गोख्रोङै गुलि गावलायनाय जाथाय जादोंमोन। खावसे घन्टा गुलि गावलायनाय जादोंमोन। बेयावनो साथाम पुलिस पार्सनेलफोरा जिउ खोमानो गोनां जादों। ओजोंहाय साथाम उदखारिफोरखौबो गावथारनो हादों होननानै मिथिहोदों। गोथार मस्जिदाव नामाज फरायबाय थानाय समावनो मोननै दोलोनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय, जेराव सा 15 जोखोम जानो गोनां जादों। गोफार जं, लावथि, गन, लहा बायदि लानानै मोननै दोलोनि गेजेराव जाय जेरै हागौ एरै बुलायलायनाय जाथाय, जायजों सा 15 जोखोम जानो गोनां जादों। अभयापुरीनि बिरादहरायाव जादों बे जाथाया। मोननै दोलोनि गेजेराव बे गिख्रंथाव बुलायलायनाय जाथाय जादों। खौरांगिरि दिलवार हुसैन माजुमदारा फिन बेल मोननो हाबाय। कामरुपनि CGM कर्टनिफ्राय बेल मोननो हाबाय दिलवार हुसैन माजुमदारा। नैथि खेबनि थाखाय एरेस्ट खालामनाय जादोंमोन दिलवार हुसैन माजुमदारखौ। दा नैथि खेबावबो बेल मोननो हाबाय बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि आसाम कअपारेटिभ एपेक्स बेंकआव 50 कौटिनि बांसिन रां जाख्ल'नाय जादों होननानै माखासे आफादफोरा बेनि हेंथा धरना होदोंमोन आरो बेखौ खौरांगिरि दिलवार हुसैन माजुमदारा थांनानै रिपर्ट लाहैनायजों लोगोसे एपेक्स बेंकनि MD दम्बारु सैकियानाव सोंनाय फिननाय लादोंमोन। बेनि उनावनो खौरांगिरिनि सायाव दाय जाबसिननानै खौरांगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों माखासे खौरांगिरिफ्रा आरो बिथांखौ जाहाथे उदां अख्राङाव लाबोयो बेनि थाखाय गोख्रों धरना होदोंमोन। गासै आसामावनो खौरांगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोराबो गोख्रोङै धरना होदोंमोन। बेनि उनाव दिलवार हुसैन माजुमदारखौ बेलावबो एंगारनाय जादोंमोन। बेनि उनाव आरोबाव फिन दिलवार हुसैन माजुमदारनि सायाव दाय जाबसिनबावनानै नैथि खेबनि थाखाय दिलवार हुसैन माजुमदारखौ एरेस्ट खालामदोंमोन। दा बेयावबो दिलवार हुसैन माजुमदारा बेल मोननो हाबाय। तामुलपुराव बेखेवबाय बिटिआर सोरखारनि गिबि ड्राइभिं स्कुल। तामुलपुरनि नावकाटा सुक्लाय सेरफाङाव बिटिआर सोरखारनि गिबि ड्राइभिं स्कुल बेखेवदों, जेराव EM रनेन्द्र नार्जारि बिथांजों लोगोसे तामुलपुरनि DC, सार्केल अफिसार, बाक्सानि DTO आरो ट्रेन्सपर्ट बिफाननिफ्राय बाहागो लादों। जायनाखि तामुलपुराव प्राइभेट ड्राइभिं स्कुलबो गैयामोन, बेनिखायनो सोरखारि ड्राइभिं स्कुलखौ बेखेवनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बेयाव गोबां खाबुफोर बा गोबां राहाफोर थागोन। थिउरि क्लासजों लोगोसे अट'मबाइलनि पार्ट्स, अदेबानि गारिफोरनि पार्ट्सनि सायावबो फोरोंथाय होनाय जागोन। गारिखौ माबोरैहाय सालायनांगौ, माबोरैहाय रैखाथियै सालायनांगौ, बेफोरनि सायाव गासैबो फोरोंथाय होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। अट'मबाइल पार्ट्सनि थिउरि क्लासनि थाखाय ITIनि इन्सट्राक्टरफोरबो फैगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो बेयाव साख्रि मोननो हानायनिबो खाबु थागोन होननानै मिथिहोदों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।